खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि सापागुरिनि नैबे केथलिक चार्चआव दा दिनै गोदान बोसोर 2025 मायथाइ बुहुमनाङैनो बरायबाय दा बेबायदिनो दिनै नैबे सापागुरिनि केथलिक चार्चआव गोदान बोसोरखौ बरायनाय मुङै ख्रिस्टान ससाइटिनिफ्राय प्रे लानायजों लोगोसे गोदान बोसोर बरायनाय हाबाफारि लाबाय बे समाव आङो बयजोंबो मिथिजाखानाय फादार कुलन्दै स्वामी बिथांनि सेराव दङ सारानि माने गोदान बोसोरनि सारनो हामलायथि होबाय दिनै बुहुमनाङैनो 2025 गोदान बोसोरखौ बरायबाय मा फोरमायगोन बे बुब्लियाव सारा बे बोसोरफ्रोमबो बे मायथाइनि सेनि सानाव बुहुमनांबाय रंजा बाजायै बिसोरो बे सानखौ खुङो बेजों लोगोसे जोंबो बे मायथाइखौ फरायनाय ओंथिया बेनो गोजौनिफ्राय बोर नांगौ बोर मोनब्लासो जों मोजाङै थानो हागोन बेनिखायनो आफा इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव आरो बिनि थाखाय मालायखौबो खुलुमनाय सिबिनायाव जों गोग्गोमै थानांगोन दिनैनि बुहुमाव जेब्ला गोजोननाय गैया अननाय गैया खौसेथि गैया साया दङब्लाबो सिङाव एसेबां नुहुराखै बेनिखायनो जों मानि थाखाय बिनांगोन गोजोननायनि थाखाय जोंनि गेजेराव सासे गुबुनखौ सिनायनानै मोजाङै गावबादि अननानै थानांगौ बेनो जिसु सारिजानायनि ओंथिया बे बुहुमाव फैदोंमोन जिसु फैनायाव अख्रांनिफ्राय थाफासे आरफोर फैनानै रोजाबदों जौसिनदाराव इसोरा समायनाय बुहुमाव मोजां मानसिफोरहा गाहाम मानसिफोरहा गोजोननाय होनानै बेनिखायनो गोजौनिफ्राय बोर लानानै बुहुमाव थानाय जों बयबो जेया जोंखौ अख्रां हाखौ दाबाय जोंखौबो दाबाय गावनि मेलेम बायदि साननो रोङै अननो रोङै खालायबाय जोंबो बेबायदि खालायनानै मोजां लामायाव थाबायनांगोन बिनि थाखायनो बे सानखौ फरायना लानायाव जों बयनोबो इसोरा बोर होथों जों न'खरफोराव फिसाफोरनियाव हा हुनियाव साननाय हनायाव गासै मोजां जाथों होननानै आं फरायनानै लायो गोजोननाय थाबाय सार गोदान बोसोर 2025 मायथाइखौ फादार कुलन्दै स्वामीया बरायहरनायजों लोगोसे जोंबो समनि रादाबनि जानानै गासै भिउवार्स नोंथांमोननिसिम फिन अननाय खुलुमनायखौ जोङो बावहरफिनबाय गोजोन्थों